जायोब्ला सिगाङाव थानोमोन होनना बुंदों आरो इन्डिया सिनाखि जाबाय होनना बुंदों बिजेपि सरकार गोगोम सरकारा बुंदों बेनि बेलायाव मा बुंसार बेथ' नंखाथारगौ दिनै भारतखौ गुबुन हादोराव क्राइसिस जायोबा बांसिनानो भारतनि मुंखौसो लानो गोनां जायो माबा मोनसे क्राइसिस जायोबाबो भारतनि मुं माने भारतनिफ्रायसो बिथोन हरनाय बा एडभाइसखौ नागिरो दा बिनि कारनानो मा नरेन्द्र मदिया गावनि रोंगौथि आरो एबा माने रायजो राजानि मददआव रायजो राजानि अननायाव जि दैदेनबाय थादों बेनो मोनसे नेरसोन आरो सानसे समाव भारतआ बिश्वगुरु जानो थांगासिनो जाखागोन सानसे समाव जोंथ' फोथायदों नैबे 5 बोसोराव नरेन्द्र मदिया माने फैबावगोन लकसभानि उनाव सरकार दाबावगोन आरो दानायनि उनावनो माने बुहुमावनो जापाननि मुङाबो फैबायनो नङा माने आमेरिका चाइना भारत बे मोनथाम मुंखौसो माने थामथि माने सिरियाव लाखिनायखौ जों नुनो मोनगोन नाथाय दिनैनि समाव बिपिएफ दोला गोबां 12,000 6,000 बेफोरबायदि जयेन जादों होनना बुंबाय थादों जेबो गोहोम गोलैया नामा बिजेपि दोला बेफोरो माने मोनसे नाटकसो माने बिपिएफआ दिनै 5,000 6,000 माने जयेन जादों होनना बुंदों फाग्ला नामा नों दानि दिनाव सोरबा 5,000 6,000 माने दंबावो नामा पार्टियाव जयेन जानायनि खोथा नङा होमबा दिनै जों दोंनियावनो 1,015 मानसि जादों गामि मोनबाजों नङा होमबा खिन्थु बेहाय माने जों बुङाखै जे 1,050 माने 1500 जयेन जादों होननानै बेहाय मुखियालफ्रा बा जायफ्रा गोसो गुदुं 300सो मानसिया जयेन जादों 300सो बेयावथ' माने जोंबो बुंनो हागौमोन बिथांमोना बिदिनो बुंनानै रायजो राजाखौ मोनसे नेगेटिभ मोनसे मेसेज होदों खिन्थु रायजो राजाफ्रा मिथिजोबो दानि दिनाव जे जायहा गोहो गैया बेजों थाना लाब गैया बेखायनो बिपिएफआव जयेन जायाखै जयेन जादों सोर जायफ्रा बिपिएफनिफ्राय ओंखारनानै बहाबा दोंथ'योमोन जिरायथ'दोंमोन बिथांमोना आखौ रिअर्गानाइज जादों बेखौनो जयेन जादों होननानै बुंबाय थादों फैबाय थानाय लकसभानि सोमोन्दै मा बुङो फैबाय थानाय लकसभायावथ' नै दरं उदालगुरि समस्तियाव बिजेपि आरो इउपिपिएल बिजेपिआ टिकेट होगोन बेयाव इउपिपिएलआ मदद होगोन आरो क'क्राझाराव इउपिपिएलआ टिकेट होगोन बेयाव बिजेपिआ माने मदद होगोन दा दरं उदालगुरि समस्तियाव बेयाव हिउज नाम्बारजों जोङो देरहानो हागोन हिउज भट मोननायनि लामाजों जों थांगासिनो दङ नाथाय बिटिसिआव मोनसे गोहोम बाथ्राखौ लाबाय थादों अपोजिसन पार्टिफ्रा बुंबाय थादों जेब्ला बिजेपि सरकारा थाबाय थागोन बिटिसिआ थेर बेथेर जागोन होनना बुंदों नाथाय बेराफारसे नायोबा बिजेपि सरकारा उन्नतिखौ लाबाय थादों बेनिफ्राय सार मा बुंनो सानो अपोजिसनाव बुंदों बिजेपि सरकारा सेस खालामगोन होनना बुंदों ना अपोजिसननि बुंनायानोथ' हदाय खेंख्रा रायजोखौ माने खेंख्रा लामाजों लांनायनि नेगेटिभ खोथा बुंनानै फोसावनानै माने मोनसे गुलुं गुजुं खालामनायनि परिबेस सृष्टि खालामनायानो अपोजिसननि माने केरेक्टार दा बेयाव नाय बिजेपि आरो इउपिपिएलआ दिनै 3 बोसोर जाबाय बिटिसि खुंथायखौ खुंनाया माने मोनफ्रोमबो बिटिसिनि माने बिटिआरनि माबाखौ दफाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे सुफुंलांगासिनो दं आरो दंबावो सम लाबावगोन खिन्थु अब्लाबो थोरोबसे थोरोबनै जोङो माने दफाफोरखौ सुफुंलांनायनि लामायाव दङ आरो बिनि मुल कारनानो जाबाय आसाम गभर्नमेन्टआ बिटिसि सरकारखौ माने ओरैबायदि अननाय ओरैबायदि थुलुंगा होनायनि थाखायसो दिनै हादों दा बेखायनो आसाम सरकारा सोर दङ आसाम सरकारा दिनै बिजेपि सरकार आसाम सरकारा माने थानायनि कारनावसो दिनै बिजेपि सरकार थानायनि कारनावसो दिनै बिटिसिआवबो जौगासारनायनि लामाखौ लाबोनायखौ जों नुनो मोन्दों दा सोरबा अपोजिसना बुंबा मालाय मा जानो थांनाय बे बेलाफ्राव गावसोरनो मोन्दोंमोन मानो मावनो हायासै दिनै सोरबा कंग्रेसआ बायदिसिना बुंनो हागौ खिन्थु दिनै कंग्रेसआ 0 जानो थांगासिनो मानो होनबा रायजो राजाफ्रा मिथिगासिनो दङ जे माने गोहो गैयै बाथ्रानि सेराव थांनानै खुनु मुलाम्फा गैया होननानै ভংগ হোৱাৰ কাৰণে নহয় মোহিত হোৱাৰ কাৰণে আহিছে কাম চাই পেলাই আহিছে আমি কাম কৰিছোঁ বুলিয়ে আহিছে ভাষণ শুনিতো অহা নাই আজিকালি ৰাইজক আপোনালোকে ঠগাব নোৱাৰেতো মিছাকৈ কৈ পেলাই ঠগাব নোৱাৰে কাম কৰিছে ৰাইজে দেখা পাইছে ওকে আমি জইন হওঁ এটা কৈছোঁ আপুনি যিহেতু চাহ জনজাতি ছাত্ৰ সন্থাৰ মজিয়াৰ পৰা আপুনি আজি জনপ্ৰতিনিধি হৈছে কিন্তু চাহ জনজাতি ছাত্ৰ সন্থাৰ জিলা সভাপতি অপদস্থ কৰা বুলি আপোনাক অভিযোগ উত্থাপন কৰিছে কেতিয়া শেহতীয়াকৈ তেখেতসকলে সংবাদযোগেও তেখেতসকলে প্ৰতিক্ৰিয়া ব্যক্ত কৰিছে একচুৱেলি মই ভিডিঅ'টো এতিয়ালৈকে চোৱা নাই কথাটো হ'ল আপোনালোকে এটা প্ৰভাৱ শুনিছেনে লাই দিয়া কুকুৰে গললৈ জঁপিয়াই চ' আমি কেতিয়াবা কিছুমানক বেছিকৈ লাই দি দিওঁ সেইবিলাক গললৈ জঁপিয়াই আহিব বিচাৰে সেইখিনিয়ে কথা এওঁলোকে এটা প্ৰগ্ৰাম পাতিছিলে প্ৰগ্ৰামত 94,000 মই কণ্ট্ৰিবিউট কৰিছিলোঁ কোনো নেতাই নিদিয়ে সিমানখিনি মই ভাবিছিলোঁ সৰু সৰু ল'ৰাবিলাক পাতিছে এওঁলোকৰ অলপ লোডটো মই লৈ লওঁ সেইটো কৰিছিলোঁ আজি বেলেগ সম্প্ৰদায়ৰ বেলেগ জনগোষ্ঠীৰ প্ৰগ্ৰামত মই যাওঁ 10,000 টকা দিলেও কিমান মান সন্মান এটা প্ৰদান কৰে সেইটো এওঁলোকেতো এটা মানপত্ৰ দি নাপালে উল্টা ফেচবুকত লিখিছে আমাৰ ধাৰ লাগিছে ক'ত কি হৈছে বুলি এইবিলাকে লিডাৰ কৰিবনে আগলৈ এইবিলাকে মানে জনগোষ্ঠীৰ প্ৰতিনিধিত্ব কৰিবনে এই মেণ্টালিটিত ফেচবুকত দিয়ে নেকি আমি প্ৰগ্ৰামত ধাৰ হ'লোঁ বুলি চ' সেনেকুৱা কথা যে নিজৰ এক্টিভিটিটোৱে নিজৰ পৰিচয় হয় আমিওতো প্ৰগ্ৰাম কৰিলোঁ আমি
পাছতে সংগঠন জইন কৰিছিলোঁ এই আৰ্টছাটো আমিও চলাইছোঁ আমিতোতো এনেকৈ মানে কোনো কাৰণে কোৱা নাই আমি কাৰো ওচৰত এনেকৈ কৰা নাই প্ৰগ্ৰামটো লোকৰ পিঠাত মানে বিহু পাতি হা আমাৰ টকাৰে অনুষ্ঠান পাতি আকৌ আমাকে অপদস্থ কৰিব ফেচবুকত এইটো কথা নেকি চ' এইবিলাক লাই পোৱা কুকুৰ হয় গললৈ জঁপিয়াব বিচাৰে এইবিলাকক লাই দি ফালে লাভ নাই থেংক ইউ